गोजोननाय मोनदों समेस्वरि ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ मोननानै बर' थुनलाइ आफादखौ आङो साबायखर होयो आरो इयुनाव माने गोबां सोरजिनायनि मोनसे मिजिं लादों आरो बयखौबो बर' राव थुनलाइ सिबिनो, अनसायनो, जौगाहोनो थाखाय आं माने गोदान सेंग्रा सिख्ला लोगोसे गोजामफोरखौ जयै दावगालांनो थाखाय हांख्रायो आरो मिजिंथियो माने बर' थुनलाइया बुहुमाव माने जौगानायनिख्रुइ आरो बांसिन जौगालांबावगोन। नोंथाङा दासिम दासिम गां 6 लिरबाय। बेनि मादाव दङ आंनि 1985 मायथाइयाव दावहानि खन्थाइ, माने रणांगনৰ कबिता हारसायाव बुङोब्ला। ओमफ्राय नैथियाव जाबाय 1995 मायथाइयाव गोरोन्थिया सोरनि सुंद' सल'। बेनि उनाव 2001 मायथाइयाव मोन्थाइ मुंनि खन्थाइ बिजाब। बेनि उनाव 2002 मायथाइयाव जिउ आरो सोरजि बर'नि लिभिं बाय'ग्राफि, माने गेदेमा सबा ब्रह्म, कमल कुमार ब्रह्म, रामचरन ब्रह्म आरो बेबादि बर'नि जिसा गेदेमाफोरनि जिउखौ आङो थांना थानायावनो बिथांमोननि न'आव थांनानै आरो लोगो हमनानै बा बेबादि कनफारेन्सफोराव लोगो हमना मंगलसिं हाजारि बिथांमोनखौ आङो लिरनाय जादोंमोन आरो बे बिजाबखौ। बेनि उनाव आङो 2011 मायथाइयाव सोरजिनि फुंखा होननाय रायथाइ बिजाब लिरनानै फोसावदों। बेनिफ्राय 2020 मायथाइयाव अखाब्लिं मिनिनाय सिथ्ला मुंनि खन्थाइ बिजाब साफायदों। बेनि उनाव 2021 मायथाइयाव बे समेस्वरि ब्रह्म बान्था मोननाय खन्थाइ बिजाब बिखानि सिफुं, बे बिजाबाव आङो समेस्वरि ब्रह्म बान्थाखौ मोननो हादों।